खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। आं दिनै जौसेरेब आरो मिथिंगानि जारिमिनखौ सुंद'बाबो फोरमायनो सानदों। गिबियावनो बयनिसिमबो मोनसे आरज गाबहरो आङो, जाहाथे आंनि बुंलांनायाव गोरोन्थि जायोबा एनडिबिनि दैदेनगिरि आरो माखासे सिनियर माखासे गाहाय थाखोनि बिथांमोननिसिमबो आङो गोरोन्थिफोर जायोबा निमाहा मोनगोन होननानै आसा थायो। आंनिफ्राय साबसिन बुंनो रोंनाय आरो खिथानो रोंनाय उननि समफ्राव सोरबाफोर गासिबो बिथां सानैनि जारिमिनखौ स्पष्टयै खिथागोन होननानै आङो मिजिंथियो। मानो होनोब्ला बिथां सानैया जोंनि गेजेराव मुंख्लं जानानै थांबाय। दा बे मुंख्लं जानानै थांनाय जाथायफोरा माबोरै बेखौनो आङो साननैसोबाबो आं लोगो मोनदोंमोन। दा जेरैबायदि बावनो हायै मोनसे जारिमिन गोसोआव दङ, दा बेखौनो आं सुंद'यैबाबो बयनिसिमबो फोरमायनो सानदों, जाहाथे बे बुंलांनायाव गोरोन्थि जायोबा माखासे खोथाफोरखौ सुज्रायलायनानै फोरमायहरो आरो खोथाखौ अबेखौबा मोजाङै ध्यान होनानै खोनासंनानै जाहाथे मोजां मोनदोंबा शेयार खालायलायनानै हो। बयबो रायजो राजाया बा रायजो राजाफोरनि सिगाङाव एसेबाबो फोरमायना हो, बिथांमोना माबायदि आफादनि सासे बर' हारिनि बिर जोहोलावमोन बिथांमोना। बेखौनो आङो बयनिसिमबो जाय आंनि चेनेलनि नायगिरि गासिबो बिथांमोनखौ सापर्ट खालायगोन होननानै बा आंनि चेनेलखौ माखासे सापर्ट खालायनानै बयबो बर' रायजो राजाया नुथों आरो मोनथिथों, बिनि थाखायनो आङो सुंद'बाबो फोरमायनो सानदों। जेब्ला बरपेटायाव आं सोलोंथाइ लाखांनायनि उनाव जौसेरेबजों साननैसोबाबो माइरं रोगानाय आरो माखासे बरपेटानि बे दंफां सिखाव, बेनिफ्राय बे गान्दा सान्दा गावग्रा सिखारिफोरखौ जेब्ला होस्रांहैदोंमोन, बे समावबो आं खामानियाव थांफानो मोनदों। माने जौसेरेबा ओरैबायदि सासे सांग्रां मानसिमोन। जौसेरेब होनना बुङोबा बयबो गथ'फ्रा बावनो हायै बिनि राव, बिनि रायलायनाय, उन्दै गेदेर गासिबजोंबो बियो मोजां, सोर मोनजादों सोर मोनजाया बेखौ उदिस लायोमोन। जेरैबो बिथांनि बुंनाय रावफ्रा गोदै रावमोन। बेफोरनि थाखायनो दिनै आंबाबो गोसोखांनाय फैदों आरो सोरबायाबो आंनिफ्राय साबसिन मोनथिनाय आरो बांसिन बुंनो रोंनाय सारनि अननायखौ सोरबाफोर गोसोआव थाखागोन। बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि दङब्ला आरो आंनिफ्राय साबसिन खिथालांगोन रायजो राजानो, बेखौनो आङो खावलायो। दा जौसेरेब होनना बुंबा आंनि गोसोआव मोनसे दिदोम बिनि मावनाय दांनाय एखे लोगोनो जोङो थानो मोनदों। आरो बे समाव जेब्ला बरपेटा केम्पनिफ्राय फानमांगि केम्पआव मोनसे फानमांगि हाजोआव केम्प बानायनो थाखाय ग्रुपबो बानायबायमोन। ग्रुप बानायनायाव बे जायगायाव जोङो जयैनो कामान्डारखौ बा बे केम्पखौ सालायनो थाखाय दायथ' होखाबायमोन। बेखौ होनो खैसार, आफादाव खैसार नाम दंमोन, जोंनिनो दैदेनगिरिमोन। दा बे दैदेनगिरि सारमोनहा दिनै दासिमबो दं ना माबाफोर अबेबाफोर मोजां साख्रिफोर मोनबाय, ना अबेबाफोर बेफार सेफार मावनानै दं, ना माब्रै दं दिनै खबर गैलायलाया। नाथाय बे केम्पखौ सालायनो थाखाय गासैबो प्रग्राम जानायनि उनाव साननै सानथाम बा सप्तासेनि गेजेरावनो केम्पखौ बानायहैनो गोनांमोन। नाथाय बारहावानि मोजां नङै, थिग बारहावाया बे समाव बुहुद स्ट्रिक्टमोन। ओमफ्राय बे समावनो फार्स्ट बेटालियननिफ्राय सानजानि गथ'फ्रा दङबा थिनहर होननानै जोंखौ आरो बरपेटानिफ्राय सानजा फार्स्ट बेटालियनाव जोंखौ दैथायहरफिनबाय। दैथायहरफिननायाव जोङो जेब्ला फार्स्ट बेटालियनाव थाङो, थांनानै बे मिथिंगा सारखौ लोगो मोनहैदों। मिथिंगा सारखौ लोगो मोनहैनानै फार्स्ट बेटालियनाव बे साराबो ओरैबायदि मोजां मानसिमोन। बिनि थाबायनाय, रायलायनाय,
बिनि गासिबो स्टेन्डार्ड देलायनाय गासिबो माने बर'फोरनि गेजेराव बा बिनि गेजेराव साबसिन साफासिन थाग्रा देलायसिनग्रा आरो साइसिन नुसिनग्रा होनना बुंबा मिथिंगायानोमोन। मानसिया बारा गोजौबो नङा बारा गाहायबो नङा, गासिबो मोदोम फिगारफ्रा गासिबो थिगमोन। आरो जेरैबायदि सिलायखौ माबोरै लानानै थाबायनांगौ, मा स्टाइलाव लानांगौ, बिथाङा जेरैबो आखा फाखामोन। आरो गेदेर मानसिजों माबोरै रायलायनांगौ, उन्दै मानसिजों माबोरै रायलायनांगौ, गासिबनिबो आखा फाखामोन। नाथाय बिदिनो बेसेबांबा सम फार्स्ट बेटेलियनाव आरो डिफेन्सआवबो माने अबेबा माइरं लायनो थाङोबा, अबेबा खामानि बाजार खालायनो थाङोबा, अबेबा ज' थांफानो मोननाय जों गोसोआव दं। बिनि उनाव जेब्ला आफादा एसेमब्लि जायो सेकेन्ड बेटेलियनाव, बे समाव बेखौबो लांफादों लिडारफ्रा। आफादा मानो होनोबा 3 बोसोराव एसेमब्लि जायोमोन। बे समाव रन्जन साराबो फैदों सेकेन्ड बेटेलियनाव। बे समाव माखासे रिटायार्ड डिसार्ज लाग्राफोरखौ बेयावनो प्रग्राम खालायनानै 6 फायार लानाय लायैखौ बेयावनो माखासे एसेबाबो 6 फायारनि सोमोन्दै, रिटायारनि सोमोन्दै एसेबाबो आघात जालायनाय मोनसे बे एसेमब्लियाव गिदिर मोनसे सोरनिबा गोसोआव मोजांबो मोनदों, सोरबाया बिखाबो खामदों बे एसेमब्लियाव। दा बेखौनो आं खावलायो, बे एसेमब्लियाव जेब्ला जौसेरेब आरो मिथिंगाफ्रा अल आसाम एक्सन कामान्डार बिथांखौ जौसेरेबखौ दोनदोंमोन। मानो होनोब्ला बिथांमोना जेरै आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों गासिबजोंबो सायख'जानानै जेरैबायदि बिबानखौ होदोंमोन, बे बिबान होनायखौ रुजुननानै लादोंमोन आरो थांखिखौबो लादोंमोन। मानो होनोब्ला अल आसामाव बिथांमोना बर' हारिखौ गादबनानै जाहा थाहा जुदि हर गेजेरफ्राव फैनानै अबेबा थाना अबेबा आर्मि केम्पनिफ्राय जुदि गाग्लोबहैयोबा बर' गामिखौ, बेखौ फिन बदला लानो थाखाय बिथांमोनखौ एक्सन ग्रुप बानायना होनाय जादोंमोन। मानो होनोबा बे समाव ओरैबायदिमोन, जाहा थाहा बर' सेंग्राफोरखौनो लांनानै गावहैयो, सोरबा आफादनि न'खरनि हाबनायफोरखौ जाहा थाहा लांनानै आथिं आखाइ बुफाहैयो, अबेबा खोमानानै दोनहैयो, अबाव मा खालायो अबाव मा खालाया खुनु मोनथिया, नायफात्ता, गोथैखौबो मोना, मानसिनि खबर मोना। बे समाव ओरैबायदि बर' रायजो राजाया मोनसे जांख्रिखांनाय फैदोंमोन। बिनि सोद्रोमाफ्रा नाङाब्ला जोंनो नांसै होननानै बर' रायजो राजाफ्रा बिनिफ्राय हाथियारखौ बिनायबो जादोंमोन। बे समाव बिनि दैदेनगिरिफ्रा बर'फोरनि खुथाब खावलायनायाव बर'फोरनो जुदि जोङो सिलायखौ रानना होयोबा मोनसे थासारिया गाज्रिसिन जागोन होननानै रायजो राजानि जि दावहाथिलियाव साफ्रोमबो बर' रायजो राजाया ओंखारनो प्रग्राम लादोंमोन। गासिबो रायजो राजा नङाब्लाबो जायफोर बर' हारिखौ मोजां मोनग्रा, आफादखौ मोजां मोनग्रा, जायफ्रा खस्थ', जायफ्रा माने इनाय खालाय जादों, बिथांमोनहा गोसो बायग्लिनानै जिउखौनो दान होनोसै होननानै आफादनाव खुथाब दाब जायगानिफ्राय लाइजामबो हरदों, लोगो हमनानैबो सावरायदों, जोंबो नोंसोरबादि जों थै आरो जिउखौ बावनोसै होननानै। नाथाय आफादनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाया जि लामाजों गथ' गथायखौ फोरोंनो नाजादों, जों बिदिखौ नोंसिनि सायाव जाहाथे गथ' गथाया आघात दालाथों, सोरबा सुबुंफ्रा जाहाथे दा खस्थ' मोनथों, बिनि थाखाय रायजो राजानि खावलायनायखौ दोनथ'नानै बिनि सोद्रोमाफ्रानो हारिनि थाखाय अरायसम मावसोमगोन होननानै बे अल आसाम एक्सन ग्रुपखौ बानायनाय जादोंमोन। बे एक्सन ग्रुपआव ओरैबायदि मोनसे फुल पावार होदोंमोन, जाहाथे अबेबा केम्पनिफ्राय जुदि अबेबा बर' गामियाव सोरखौबा इनायै जुदि हाबाफोर मावोब्ला, माखासे जुदि जाहा थाहा मानसिफोरखौ बे केम्पनिफ्राय गावहैबा बे केम्पखौ बदला लानो थाखाय बे एक्सन ग्रुपखौ दानाय जादोंमोन। आरो सोरबाफोर जुदि बर' माहारिफोरखौ जाहा थाहा बे लामाफ्राव आक्रमण खालायोबा, बे जायगाफ्राव फिन बदला आक्रमण खालायनो थाखाय दानाय जादोंमोन। मोनफ्रोमबो बर' गामियाव बिथांमोनखौ
बांखार खालायनायनिबो अथ'रिटि होदोंमोन आफादा। दाब दाब बर'फोरनि गामियाव अबेबा फिल्डफ्राव बांखार खालाय खालाय दोननांगौ होननानै बिथांमोनहा मोनसे खामानिबो होजादोंमोन आरो बिथांमोना मावबोदोंमोनबो। जेरैबायदि खामानिखौ मोनदों लोगो लोगो मावदोंमोन। ओरैबायदि माने गिख्रंजानाय बर'फ्रा मोनसे थासारियाव फैबायमोन। बर'फोरनो माबा मोनसे होमारनांसिगोन। बे समाव बिथांमोना जिबायदि बिबानखौ लानानै गिख्रं होनो हानाय गुबुन हारिखौ बर' हारियाबो एसेबां गोहो दं, बर' हारियाबो एसेबां आदब खायदा दं, बेफोरखौ गासिबो जौसेरेब आरो मिथिंगा दैमारिनि दैदेननायावनो बर' हारिया गोसारदोंमोन। नाथाय मा खालामनो, लामा ससेयावनो अल आसाम गिदिंनो मोनै समावनो जेब्ला लाबदांगुरिनि जाथाय होनना बुङोबा गासैबो बर' हारिया बयनावबो मोनथियो। बेखौ गुवारै फोरमायलायनो थाखाय गोनांथि गैया। लाबदांगुरियाव मा जाथाय जादोंमोन बेखौ बर' हारिनि गेजेराव एसेबाबो मोनथियो। दा बेखौ गासैखौबो बुंफ्रुना होयोबा जाहाथे उसुबिदा गोग्लैनो हागौ। बिनि थाखायनो आङो लाबदांगुरिनि जाथायाव बिथांमोना गावनि आंगो लोगोफोरखौ गावनि बर' माहारिनि गेजेरनिफ्राय गावनि बिमा बिफा न'खरनि अननायखौ नागारनानै दैदेनगिरिफोरनि आरो आफादनि माखासे बिबानखौ लानानै बिथांमोना नारा नाथा जोंखौ जाय गारबदों, जाय इनाय खामानि मावग्राफोरनि सायाव बदला खामानि मावनो थांनायाव बिथांमोनहा बर' हारिनि गोमसार होनो हानानै बर' हारिनिफ्राय बयनिबो अननाय, मोजां मोननाय, बिमा बिफानि दाव दाव अननायफोरखौ आलो गोजोनै बे संसारनिफ्राय बे लाबदांगुरिनि जाथायावनो सानैया आलाय सिलाय गावनि आगोमा जिउखौ खारस्रि बिरस्रि, नाथाय जों खोनायाखै, जों नुवाखै बिथांमोना जिउ थांनायनि सिगां बिसि खस्थ' जानानै थैनांदों। हयथ' बिमा बिफानि महर मोखांखौ, गावनि दैदेनगिरिफोरखौ, गावनि लोगोफोरखौ एसेबाबो बजबनानै थैनोसै समाव गोसो गोरबोआव बिमा बिफानि अननाय, न'खरनि अननाय, गासिबो जाथि खुरमानि अननायखौ हास्थायदोंमोन। नाथाय हब्रा हब्रा गोरबो सिङाव बाब्राब बाब्राब बिथां दैदेनगिरि सानैया बे गावनि आगोमा जिउखौ खारस्रि बिरस्रि सनानि संसारनि बर'फोरनि सनानि रायजोनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जानो गोनां जादों। नाथाय बेफोरखौ गोसोखाङोब्ला माबायदि खारस्रि बिरस्रि बाब्राब खुब्राब गोसो गोरबोआव बिमा बिफानि अननाय, न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानावनि अननाय, जाथि खुरमानि अननाय, गामिनि लोगो दैदेनगिरि, गामिनि गासैखौबो जाथि खुरमाफोरनि अननायफोरखौ दोरफो दोरफो गोसोखांनानै गोसो गोरबोआव खाथियाव हयथ' बिमा बिफा, गावनि लोगोफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ एसेबाबो बिलिरनानै थांनोसै होननानै खाथियाव बाब्राब बाब्राब नाजादोंबाबो बिमा बिफानि महर मोखांखौ नुवालासिनो थैगोमानो गोनां जादों। नाथाय बिथांमोननि गोसोआव जोनोमगिरिफोरखौ बा गामिनि रायजो राजाफोरखौ, गावनि न'खरनि बिब' बिनानावफोरखौ एसेबाबो थैनोसै समाव हास्थायखायो। बे हास्थायनायखौ जेरैबायदि बिमा बिफाया अननाय, फेदेरनाय फोलावनायखौ बिथांमोना नागारनानै बे संसारनिफ्राय मुंख्लं जानो गोनां जादों। दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला बिखाफ्रा बिमा बिफा, जाथि खुरमा, जायगानि दैदेनगिरिफोरनि बिनि दैदेनगिरिफोरनि बिखा गावनायाथ' सोर नुनो।
नाथाय बिथांमोननि सायाव हाजासे बिखा गोसो गोरबोआव अननायफोरखौ दोरफोर लिडारफ्रा बा इन्डिभिनि लिडारफ्राबो गोसोखाङो जानो हागौ, नाथाय बेफोरखौ फोरमायनो थाखाय दिनै खाबु मोनाखै। आरो बेफोरखौ गासैखौबो जारिमिन मोनसे रायजो राजानि सिगाङाव बिजाब लिरनो थाखाय दिनै गावजों गाव खौसे गैयैयावनो दिनै गावजों गाव खौसे गैयैनि थाखायनो जाय बिथांमोनहा खारसि बिरसि हारिनि थाखाय थैनो गोनां जादों, नांसोमनाय मावसोमनाय नाजासोमनायनि माखासे आफादनि माखासे मावथिफोरखौ दिन्थिलांनायावनो खारसि बिरसि थैनो गोनां जादों। नाथाय बेफोरखौ जारिमिन लिरनो थाखाय गावजों गाव खौसे गैयैनि थाखायनो दिनै दैदेनगिरियानो जा माखासे गावनि मावथि लोगोफ्रानो जा दिनै बेफोर जारिमिनखौ सोरबाया लिरनो सानदोंबाबो माखासे खैफोदाव नोजोर होगोन नामा बेफोरखौ साननानै दिनै सोरबा बायदिया एरायनानै दं। नाथाय जोंनि हारिनि गेजेराव खारसि बिरसि थैनायनि जि जारिमिन, बुंस' हायै नुहुरस'नो हायै जारिमिनफोरखौ जाहाथे इन्डिभिनि दैदेनगिरियानो जा बर'फोरनि लिरगिरिफ्रानो जा जाहाथे बेफोरखौ कालेक्सन खालायनानै जारिमिनफोरखौ बैनि एसे जारिमिनफोरखौ गासैबो ज' खालामनानै जाहाथे उननि समाव मोजां जारिमिन जाहाथे लिरना दोनजायो, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायो। आङो जि आंनि खाथियाव थानो मोननाय, आं साननैसोबाबो थाफानो मोननाय, बिनि थाखाय आङो जि सुंद' बुंबाय, बिथांमोननि आखल आखु आरो बिथांमोननि माखासे खामानि होजानायनि सायाव आं एसेबाबो गुवारै फोरमायना होबाय। दा माखासे आंनि सिनियर माखासे दैदेनगिरिफ्रा स्पष्ट मोनथियोबा जाहाथे बेखौ उननि समफ्राव खिथागोन होननानै आङो आसा खालामो। जाहाथे बिथां सानैनि मावनो गोनां खामानिया आरो बिथांमोना जुदि मुंख्लं जायामोनब्ला बर' हारियाव नुफेरै आरो जाफेरै माखासे एक्सनखौ नुनो मोननाय जागौमोन। आरो बिसोर सानैया थायोमोनब्ला सरकारनिफ्राय माबा मोनसे बर' हारिनि गेजेराव डिक्लेयार होनो गोनांबो जानो बायध'था जागौमोन। बिथांमोनहा ओरैबायदि जेब्ला बिबानखौ मोनदों अब्लानिफ्रायनो बावनो हायै माखासे जारिमिनफोरखौ बिसोरो मावना गालांदों। नाथाय बे मावना गालांनाय जारिमिनफोरखौ जाहाथे दैदेनगिरिफ्रा बावा आरो बे सानैनि न'खरफ्राव जाहाथे इन्डिभिनि सोद्रोमाफ्रा सनमान होनो रोङो, आं बेखौनो बयनिसिमबो आं खावलायो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं हाजासे निमाहा बियो। जोंनि मिथिंगा सार आरो जौसेरेब सानैया अरायसम आलो गोजोनैनो थांनानै थाथों आरो आलो गोजोनै सिबिलांबाय थागोन होननानै मुंख्लं सान इन्डिभिनि मुंख्लं सानावनो गासिबो मुंख्लंफ्रा अरायसम जालांबाय थागोन, बेखौनो आङो खावलायो। जाहाथे आङो स्पष्ट बुंनो सानो, नाथाय बुंलांनो सानोबा बुंलांनायावनो माखासेया बबेजोंबा एरायलाङो। नाथाय गोसोआव साननाया दङ, बबेखौबा ओरै बुंनांगौआ बबेखौबा बुंफ्लाङो। नाथाय बे बुंफ्लांनायानो माखासे गोरोन्थिबो जायो आरो माखासे रावखौ बुंनो सानोबा मोदैबो गनो बा गगोनबो, ओरैबायदि माने गोसोखाङो। ओरैबायदि रावखौ आं बुंनो सानो, नाथाय बुंलांबाय थानायावनो रावा गोमानानै थायो। मा खालामनो? नाथाय बयबो मिथिखायो इन्डिभिनि जाय सोद्रोमाफ्रा अरायसम इन्डिभिनि माखासे नेम निथिखौ जायफ्रा मावफुंनानै गालांनानै दिनै गावनि आंगो लोगोफोरजों दिनै गासिबो मुंख्लंफोरनि सेराव आङो जाहाथे आंनि बुंनायाव जि
इन्दिबिनि मुंख्लंफोरनि आङो जा सुंद'बाबो आङो लोगो मोनबोनाय आरो मोनथिनायखौ आङो होलांबाय थागोन जाहाथे मुंख्लंगिरिफ्रा जाहाथे आंनि बुंनायफ्राव दुखु मोना आरो जाय मुंख्लं न'खरफोरनि न'नि मानसिफ्रा जाहाथे आंनि सुंद' जारिमिन बा सुंद' बिथांमोननि माखासे जाथायफोरखौ खिथालांबाय थानाय समाव जाहाथे आंनि सायाव जेबो गोसोआव आघात लाया आरो गोरोन्थिफोरनि थाखाय आङो निमाहा बियो जाहाथे आंनि सुंद' फोरमायलांनायाव जाहाथे गोसोआव जेबो आघात लायालासिनो गावनि होननानै जाहाथे निमाहा होयो। दा आङो मुंख्लंफोरनिसिम अरायसम सेलुट होयो। बिनि थाखायनो मुंख्लंफोरनि थाखाय अरायसम मुंख्लं साना इन्दिबिनि जि मुंख्लं सान बेखौ बर' हारिया अरायसम मुंख्लं सानखौ फालिलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो।